बड' डिस्क प्रेस मिट जुमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुगा 5थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो थाग थियारि। हाबाफारिखौ जाफुंसार होनो जोहोलावफोरनि मैखोम लाहार फाहार। बोहैथि नबेम्बर दाननिनो 6, 7 आरो 8 अक्ट'आव जुमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 5थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो थाग थियारि खालामनाय जाबाय। सानथामनि हाबाफारि लानानै मेहेर गोनाङै बायदि बायदि हारिमु दिन्थिफुंनाय, रोजाबनाय, दिन्थिफुंसालि बादायनाय आरो गोबां हाबाफारिजों थाम-थिम खालामजादों। बे हाबाफारिया गाहाय मानिजाथाव आलासि महरै मिरु आबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', BKWACनि लेङाइ गाहाय आफादगिरि रमिय' पि नार्जारि बिथांमोना नुजाफैगोन। हाबाफारिखौ गाहामै मेहेर गोनाङै जाफुंहोनो थाखाय ओनसोलनि जोहोलावफोर आरो बानजाय आफादनि सोद्रोमाफोरा मैखोम बाहागो लानानै खामानि मावनाय, थाम-थिम खालामनायाव मुखुब जानायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बानजायनाय आफादनि सामलायगिरि आरो लिंथुमगिरि प्रिय लैथो बसुमतारी बिथाङा बयखौबो लैहोर लैहोर फैनानै गाजा गोमजायै नुजाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होनो खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों। गिबियाव जुमदुवार दखरा बर' फरायसा आफादनि जानानै बर' हारि बयखौबो मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दा जोंनि नैबे जुमदुवार बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जाम्बुगुरि गामियाव जे बोसोरारि जथुमा खुंगा 5थि दिनै बे जानो थांगासिनो दं। दा बे जानो थांनायाव गोबां जोंहा जायगाफोरखौ जों बे प्रग्रामखौ मावफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय आरो बे जाफुंबायानो। आरो बे प्रग्रामा जागोन जोंहा बोहैथि दाननि 6, 7, 8 बे अक्ट'आव जागोन। बेनिखायनो बे हाबाफारिखौ मावफुंनो एबा जाफुंहोनो नांगौ थाखाय जों बयखौबो रायजो राजाफोरखौ खावलायदों। आरो बे हाबाफारियाव गोबां जोंनि दैदेनगिरिफोर, बर'नि दैदेनगिरिफोर नुजाफैगोन। आरो बेबादिनो बेल' नङा, गोबां हारि आरो माहारिफोर, गुबुन गुबुन आफादनिफ्राय गोबां बे हाबाफारियाव नुजाफैगोन। बेनिखायनो आङो खावलायदों बानजाय आफादनि सासे सोद्रोमा जानानै बयखौबो बर' रायजो राजाफोरखौ बे प्रग्रामाव लोगो लाफैनानै बे प्रग्रामखौ जाफुंसार होफैनो थाखाय आं खावलायदों। आरो बेजों लोगोसे गोबां हारि दिन्थिफुं जोंहा माखासे प्रग्राम लानाय जादों, जेरै एक्जिबिसन, आरो बेजों लोगोसे गोबां सोलोंनांगौ हाबाफारिखौ जों बाव नुनो मोनगोन। बेनिखायनो आङो दिनै बे बानजाय आफादनि सासे सोद्रोमा जानानै बर' हारि बयखौबो आं बे हाबाफारियाव नुजाफैनानै प्रग्रामखौ जाफुंसार होफैनो थाखाय आं बयखौबो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। हाबाफारिया खम बेसि 100आव 80% मावफुंजाबाय आरो बियो जोबनायनि लामायाव फैबाय। बेसेबां सोद्रोमा जुथुमनायनि नोंथांमोना बेयावहाय बिथांखि लादों? जों बेवहाय खम बेसि ओरैनोब्लाबो 8,000निफ्राय 10,000सिम जों मानसि जुथुमाखौ जों आसा फारिनो हायो। गाहाय आलासि महरै सोर फैगोन? जोंहा दङ गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार, लोगोसे BKWACनि डिपुटि चिफ सार, आरो लोगोसे जोंनि दानि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा CM सार बिथाङाबो बेयाव बाहागो लागोन।